खुलुमबाय आं खिलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 18 सेप्तेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ वर्ल्ड बेम्बु डे महरै फालिनाय जायो। औवानि गोबां मुलाम्फा आरो बाहायनायनि सोमोन्दै सांग्रांथि लाबोनो थाखाय 18 सेप्तेम्बर खालि बुहुमनां औवा सान फालिनाय जायो। बे सानखौ 2009 मायथाइयाव बुहुमनां औवा आफादा 8थि बुहुमनां औवा कंग्रेसआव गायसनदोंमोन। औवाया गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो सानफ्रोमबोनि जिउनि मोनसे बाहागो, नाथाय बेखौ जेब्लाबो आबहावा लोगोआरि लामाजों बाहायनाय जायाखै। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ चिली इन्डिपेन्डेन्स डे, चिर'प्रेटिक फाउन्डार्स डे आरो ग्लबेल कम्पानि कालचार डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।